बनसुनि एडभाइजार जानो हाखो बनजिर मन्जिल बिथाङा मा प्रेस मिट होनांगौ मा बुंनांगौ बहाय मा खालामनांगौ दिल्लीयाव थांनांगौ ना बड'लेण्ड बिनांगौ बिथाङा गर्जनमोन बायदि मानसिनावहाय एडभाइस लायो आं सानो बहाबा नङा बहाबा बिथांमोना सोरबा राजनितिक हान्जानि मोनसे फुथुला सोरजोंबा इनकारेज खालामजानाय आरो दिनैनि दिनाव आं मोनसे समाव जेब्ला कंग्रेसआव दंमोन आं मिथिदों जे बनसुनि सासे एडभाइजारा गर्जन गावसिनि पजिशना बहा गावसिनि स्टेन्डआ बहा होमब्ला बिथांमोना बुंदों दिनैनि दिनाव बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड बिनो ओंखारदों बड'लेण्ड बिना मानो थाबथाखो मानो बन्द' जाखो नोंथांमोना गाबोन ओंखार बड'लेण्ड बे खामानिखौ माव नोंथांमोना सात्र संगठन सात्रफोरनि खामानिखौ माव स्टुडेन्टफोरा दिनै गोबां जेंना दं फरायसालिनि जेंना दं फोरोंगिरिफोरनि जेंना दं बेफोरखौ लानानै गाबोन मानो दहरना खालामाखै बे समावथ' बनसुआ गैयामोन दानि जे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन खुब सम्भब बेबो गैयामोन जाय बिथांमोना दिनैहाय इएम सानि मुसुखा सावदों बिथांमोना बाथ्राखौ मिथियाब्ला आसखान्दा दिनैहाय मानो सोरनिबा पलिटिकेल कनभिन्स खालामनायाव दिनै बिथांमोना मानो फुथुला जानानै सोरबा सासे इएमखौ पार्सनेलि दिनै एटाक खालामनानै दिनै एलिगेसन होनायदों बिथांमोना बुजिनाया मोजां बनसुआ दिनै माहारियारि आफाद होननानै बिथांमोना गावसोरखौ बुंदोंब्ला दिनै बिथांमोना माबोरै सिखावजों लोगो जाखो माहारियारि आफादनि मोनसे मर्यादा मोनसे स्टेटास मोनसे पजिशनखौ बिथांमोना मानो लाखिनो हायाखै सिखावजों लोगो जाग्राखौथ' दिनै बर' हारिया नोङो माहारियारि आफाद होनना गनायनो बिथांमोना मोजां बिसार खालामनांगौमोन सालिजारि खालामनांगौमोन माहारि आफादना आरो बनसुनि खामानि बेल' नामा दिनै बिथांमोना बेनिखायनो बुजिथों जे बिथांमोना मोनसे सिखाव हान्जा दंफां बख'ग्रा हान्जाजों बिथांमोना लोगो जानानै सासे इएमखौ दिनैहाय बदनाम खालामनायनि मोनसे आं सानो बहाबा नङा बहाबा बिथांमोना सोरबा राजनितिक हान्जानि मोनसे फुथुला सोरजोंबा इनकारेज खालामजानाय आरो दिनैनि दिनाव आं मोनसे समाव जेब्ला कंग्रेसआव दंमोन आं मिथिदों जे बनसुनि सासे एडभाइजारा गर्जन मुसाहारि बिथाङाबो गर्जन मुसाहारि बिथाङा कंग्रेसनिसो बियो माबोरै बनसुनि एडभाइजार जानो हाखो बनजिर मन्जिल बिथाङा मा प्रेस मिट होनांगौ मा बुंनांगौ बहाय मा खालामनांगौ दिल्लीयाव थांनांगौ ना बड'लेण्ड बिनांगौ बिथाङा गर्जनमोन बायदि मानसिनावहाय एडभाइस लायो गावसिनि पजिशना बहा गावसिनि स्टेन्डआ बहा होमब्ला बिथांमोना बुंदों दिनैनि दिनाव बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड बिनो ओंखारदों बड'लेण्ड बिना मानो थाबथाखो मानो बन्द' जाखो नोंथांमोना गाबोन ओंखार बड'लेण्ड बे खामानिखौ माव नोंथांमोना सात्र संगठन सात्रफोरनि खामानिखौ माव स्टुडेन्टफोरा दिनै गोबां जेंना दं फरायसालिनि जेंना दं फोरोंगिरिफोरनि जेंना दं बेफोरखौ लानानै गाबोन मानो दहरना खालामाखै हारिनि मोनसे बिसयफोरखौ लानानै मानो नोंथांमोना दहरना ओंखाराखै लेन्डनि बिसय लानानै मानो नोंथांमोना दहरना ओंखाराखै ट्राइबेलफ्रा ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय आंथ' लामायाव दहरना होनाय नुफेनाखै मुसुखा सावनाय नुफेनाखै हायोब्ला सिएमनि मुसुखाखौ साव नोंथांमोना गाबोन जोंनो दिन्थि रायजो राजानो दिन्थि दे नोंथांमोना लिगेल मोनसे संगठन होननानै अब्ला जों गनायगोन नोंथांमोनखौ दा नोंथांमोना बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बेकिंआव थानानै मावनाय बायदि नोंथांमोना खालामनानै रायजोफोरखौ आन्दायहोनानै फुथुला नोंथांमोना देखायनाङा जों दिनैनि दिनाव जों दिनै बावाखै बावदों सानदों नामा नोंथांमोना जोंनि रायजोफ्रा दिनै बावाखै समाजखौ फोजोबनाय जाय समाजाव सिंग्रिफोर आइजोफोर समाजाव जौ जुवा आड्डा खालामनाय बेफोरबायदिखौ जों समाजखौ फोजोबस्रांनाया सोरमोन 17 बोसोराव बिपिएफनि आमोलाव जादों बियो এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰচি ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব
ডাউহাৰু অটো এজেঞ্চি শ্ব'ৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000-399-187 আৰু 8822-018-193 যোগাযোগ কৰক।